ना गुवाहाटी यूनिवर्सिटी, ना कटन यूनिवर्सिटी, ना बडोलेण्ड यूनिवर्सिटी, ना कक्राझार CIT, ना बरमा कलेज, ना बेवहाय कक्राझार साइन्स कलेज गासैयावबो बे समाव फरायसाफोरा जांख्रिखांदों। फरायसाफोरा बे समाव मोनद' हारिनो ST होनायनि बेरेखा एबा बे समाव थांनाय सानाव 22 नभेम्बराव बे समाव आसाम केबिनेटआ लानाय बिथांखिखौ लानानै गोख्रों भाबै सोमावसारनाया सोलिगासिनो दं। आसाम नाङैनो बे समाव सोलिदों सोमावसारनाया। बेल' नङा, बे जायगाखौ आं मख'दों, नाथाय बेनि अनगायैबो आसामनि खना खनला जायगाफोराव बे समाव जावरिखांदों। नाथाय बे समाव मैखोमै बाहागो लादों बे समाव गुवाहाटी यूनिवर्सिटी, कटन यूनिवर्सिटी, बडोलेण्ड यूनिवर्सिटी, CIT, कक्राझार आरो बेनि अनगायैबो कलेजफोराव जों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव साइन्स कलेज, कक्राझार, बरमा कलेज आरो गोबां बेफोरबायदि फरायसालिफोराव फरायसाफोरा लाइमोनफोरा गोख्रों भाबै सोमावसारदों, गोख्रों भाबै ओंखारबोदों जे मोनद' हारिनो ST होयोब्ला थाखानाय STफोरा माबायदि जेंनायाव गोग्लैगोन। बेनिनो बडोलेण्ड यूनिवर्सिटीनि फरायसाफोरा बुंथिदोंमोन जे सिगांनि सानाव बुंथिदोंमोन जे आरो बिथांमोना बुंनानै आनजाद लिरनायनिफ्राय जानगाराव थादोंमोन। बेनि अनगायैबो नुनो मोनदों जे बे समाव गुवाहाटी यूनिवर्सिटीनिफ्राय फरायसाफोरा गोख्रों भाबै सोमावसारदों। जोबोदनो मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौ फोरमायथिदों जे बे समाव जों गुवाहाटी यूनिवर्सिटीयाव जुदि मोनद' हारिनो ST होयोब्ला बर'फोरखौ बेवहाय नुनो मोननाय नङा, मिसिंफोरखौ नुनो मोननाय नङा, राभाफोरखौ बेवहाय नुनो मोननाय नङा आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जाय थाखानाय ST बे STफोरखौ जों बेवहाय नुनो मोननाय नङा। मानोना मोनद' हारिया जोबोदनो मोनसे एडभान्स, जोबोद मोनसे बिथांमोना फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाय, जायखौ नोजोर बोनानै बे समाव गुवाहाटी यूनिवर्सिटीयाव कटन यूनिवर्सिटीफोराव बर'फोरखौ आथिखालनि थाखानाय STफोरखौ बा बै खथाफोराव जाय थिखानाय खथा थायो बर'फोरनि थाखाय बा थाखानाय STफोरनि थाखाय जेराव बैफोरखौ जोङो मोननो हानाय नङा आरो जों बेवहाय फरायफैनो हानाय नङा आरो बेवहाय जोङो बा जोंखौ बेवहाय नुनो मोननाय नङा। मानोना मोनद' हारिनि एडभान्सारियासो बेफोर सिटफोरखौ एबा खथाफोरखौ लाजोबगोन होननानै दुखु फोरमायथिदों सासे फरायसाया। गुवाहाटी यूनिवर्सिटीनि सासे फरायसाया बे दुखुनांथाव बाथ्राखौ फोरमायथिदों। मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय बे कलेज यूनिवर्सिटील' नङा, फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बे समाव साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव बे एडभान्स हारिया जायगा लागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बे समाव बैफोरनि सायाव जों सोमावसारलांगोन, जोङो जुजिलांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बे फरायसाया। नाजाबाय थागोन, बे जागायजेननायसो, नाथाय बे समाव गमामायैनो जुदि दिनै आसाम आयेन आफादाव बेखौ जुदि गनायथि होयोब्ला फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रों भाबै सोमावसारगोन आरो सोमावसारनानै मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों गुवाहाटी यूनिवर्सिटीनि सासे फरायसाया। थारैनो मोनसे साननो गोनां बाथ्रा, जेराव जाय समाव मोनफ्रोमबो फरायसालि सोलोंसालि बैफोराव गोख्रों भाबै लाइमोनफोरा ओंखारदों, ज्रोब ओंखारदों। बे समाव नोंथाङा मा बुंगोन एबा बे समाव नोंथांनि जे सासे ट्राइबेल हिसाबाव एबा ST हिसाबाव नोंथांनि बिबाना मा? बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा। बे समाव गुवाहाटी यूनिवर्सिटीनिफ्राय गोख्रों भाबै बाथ्रा बुंथिदों जे आसाम सोरखारा बेफोरबायदि जुदि खालामनो थांगासिनो दङब्ला बे समाव जों गोख्रों भाबै गुबुन हाबाफारि लालांबाय थागोन आरो बेवहाय गोख्रों भाबै सोमावसारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव गुवाहाटी यूनिवर्सिटी फरायसा फरायसुलिफोरा। प्रथमते आमी आपनालोक सकलोके जनाब बिचारो जे आमी गुवाहाटी विश्वविद्यालयर छात्र और সেই गुवाहाटी विश्वविद्यालयर छात्र हिसाबेও नट ओनली आमी बड़ छात्र, ताते आमार लगत आछे डिमासा स्टूडेंट, राभा स्टूडेंट, बड़ स्टूडेंट और लगते आछे आमार लगत मिसिंग स्टूडेंट। সেই সকলোবোৰ आमी ट्राइबेल छात्र छात्री आज गुवाहाटी विश्वविद्यालय आज आमी आगुवाई आहि पेলাই आमी प्रतिबाद কৰিবলৈ বাধ্য হৈছো। কাৰণ কিয় ST কেতিয়াও বনা নহয়, ST জন্ম হোৱা হয়। কাৰণ আমি আজি এই বিশ্ববিদ্যালয়ত ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ST সকলে যদি সিট পাইছে কাৰণ অকল পাইছে কাৰণ কিয় ST কটাৰ বাবে। সেই সকলোবোৰ যদি ST আমি সকলে জানি অসমত 45 লাখতকৈ বেছি ST আছে, লগত নন ST কিমান আছে য'ত 6 জনগোষ্ঠী, সেই সকলোবোৰ 6 জনগোষ্ঠী আছে 1,80,00,000। সেই সকলোবোৰ
নন এছ টিসকলক যদি এছ টিত যদি অন্তৰ্ভুক্ত কৰা হয় তেনেহ'লে আমি যিসকলোবোৰ আজি আপোনালোকে সকলোৱে আছে যে গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটিৰ যে এছ টি ষ্টুডেণ্ট সেই সকলোবোৰ এছ টি ষ্টুডেণ্টক আপোনালোকে অনাগত দিনত দেখিবলৈ নাপাব। তো সেই আমাৰ সকলোৰে অনুৰোধ আৰু আমি প্ৰতিবাদ কৰি আহিছোঁ। যদিও আগন্তুক আহি থকা দিনত সেই 6 জনগোষ্ঠীক যদি জনজাতিকৰণ কৰা হয় তেনেহ'লে আমি এই নৱপ্ৰজন্মই কেতিয়াও ভাগৰা নাই আৰু ভাগৰি নাযাম আৰু আকৌ আমি প্ৰতিবাদ কৰিবলৈ আমি আগুৱাই আহিম। সেই আমাৰ চাকৰি, সেই আমাৰ মাটি, সেই আমাৰ ভেটি, সেই আমাৰ ৰাইজ, সেই সকলোবোৰ আমাৰ ধ্বংস হৈ যাব। আৰু প্ৰথমতে ক'বলৈ গ'লে আমাৰ পলিটিকেল ৰাইজ সেই সকলোবোৰ ধ্বংস হৈ যাব। যিটো আমাৰ ক'বলৈ গ'লে ডিমা হাছাও অট'নমাছ কাউন্সিল, কাৰ্বি অট'নমাছ কাউন্সিল, লগতে BTC কাউন্সিল, সেই সকলোবোৰ কাউন্সিলৰ তো এছ টি হ'লে আমাৰ যোনবিলাক এছ টি ষ্টুডেণ্ট বা এছ টি মানুহ আছে সেই সকলোবোৰ এছ টি মানুহে আগভাগ ল'ব নোৱাৰিব। আৰু ট্ৰাইবেলসকলৰ এৰিয়া বুলি ক'লেও সেই সকলোবোৰ অনা ট্ৰাইবেলৰ এৰিয়া হৈ যাব। সেয়া আমি আজি আমাৰ নৱপ্ৰজন্মক আমি সুৰক্ষাৰ বাবে আমি আজি ইউনিভাৰ্চিটিৰ সন্মুখৰ গেটত আহি পেলাই আমি প্ৰতিবাদ কৰিবলৈ লৈছোঁ। ধন্যবাদ।